हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। लोगोफोर, जों दायोहाय लकेल मार्केट थांगासिनो दं आरोना, ना लायनो, लकेल ना जानो लुगैनानै जोङो ओंखारबोबाय आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होदो अननानै। लोगोफोर, जों दायो लकेल ना लांनो फैब्रबबाय बाजारावहाय। नोंथांमोना नायनो हागोन नै मा मा रोखोमनि ना दङ। बेवहाय गोबां रोखोमनि ना दङ आरोना लोगोफोर। गिदिर ना जानो ना फिसा ना जानो, नाथुरफ्राबो बिराद मोजां मोजां मोनखायो आरोना लोगोफोर। बेवहाय फिसा जानो ना गिदिर जानो नाथुराबो मोनो। ओमफ्राय लोगोफोर, खांख्राइबो मोनो। ओमफ्राय नै सागरनि ना बिराद गिदिर गिदिर फिनानै दोनो आरो बिसोरो। ओमफ्राय माखासे थैनायफोरबो मोनो, बिसोरो लैथोनिफ्राय बोखांनानै लाबोयो सागरनिफ्राय। नै नाथुरा बिराद मोजां मोजां फानदों आरो लोगोफोर। ओमफ्राय बे साइड फारसेथिं बोरमाफोरबो दानो आरो, बोरमा, बयलार, ओमफ्राय ना, गोबां रोखोमनि ना मोनगोन आरो लोगोफोर। जानो लुगैबानो लांफैब्रबो जोङो बिदिनो। ओमफ्राय दा जोङो लकेल ना जानो लुगैदोंमोन नालाय, ओंखायनो जों लांफैब्रबबाय। खाथि जायो नालाय जों थानायनिफ्राय लकेल मार्केटआ। नै नोंथांमोना नायनो हागोन नै नाया दैयावहाय माबायदि फिनानै दोनो बिसोरो। जा गिदिर गिदिरखा लोगोफोर। आं बेबायदि ना नुफेराखैमोन आरो लाइफआवहाय, फार्स्ट टाइम बेबायदि ना नुफेरदों मोगथाङाव। ओरैनोथ' 5 केजि 10 केजि बेफोरखौ नुफेरबाय, होमबाबो बियो 10 केजिनि बारा जागोन आरोना लोगोफोर। जोङो दायो लकेल ना लाबाय लोगोफोर, सेरसे जानाय लाबाय आरो जोङो। ओमफ्राय नै बेखौ जोङो नायनो होननानै थिखोनो होदोंमोन आरो, ओमफ्राय थिखोनानै देखायबाय नै, जा गिदिरखा लोगोफोर। लाबाय जोङो दायो ना लाबाय जोङो, बिराद गोबाव जाबायमोन ना लकेल मोनजायैया। नोंथांमोना नायनो हागोन नै बाजारखौ माबायदि जायो। जों दसे मार्केटआव बेरायबावनोसै। नै लोगोफोर, नाथुरा जा गिदिर गिदिर, बिराद गोथावखा बेबायदि नाथुरा लोगोफोर जानो। जाखांबाय दाखालि खनसे, बिराद गोथाव जानायमोन आरोना। ओमफ्राय जों नैबेहाय मस्ला लाबाय, नानि मस्ला लाबाय आरो ना जागोनखाय जोङो नानि मस्ला लाबाय लोगोफोर। मस्ला लानोसै, मस्ला, नानि मस्ला बेखौ लानोसै दां नैखौ। ए बे माबायदि बेलाय ना गिदिरनिसिन दां। नै खांख्राया लोगोफोर, नै खांख्राया बिराद मोजां मोजां फानखायो आरोना। ओमफ्राय नाथुरखौबो नै जिरनानै फानखायो बेबायदि बाहाग बाहाग खालामनानै। मस्ला लाबाय नै ना मस्ला। बेदरनो बैथिं बोरमा बेदर। नाथुरा नै लोगोफोर नायनो हागोन। खांख्रायाबो नै, खांख्राइखौबो मालाबा जानांगोन लोगोफोर। जोङो खांख्राइखौ नुबाय थानाय जायो, खिन्थु बायनाय जायाखै आरो दासिमबो जाफेरनाय जायाखै, माबायदि बेबा होननानै। जानाय नायगोन र' खनसे लोगोफोर, मैथाजों, मैथा मोनखायो नालाय बेवहाय। नै नाया लोगोफोर बिराद गोलावखा, सागरनि ना, लाइफआव नुफेराखैमोन आं बेबायदि ना। फिसा फिसाबो दङ आरो। जोङो दायोहाय ना बायखांनानै फैबाय आरो। ओमफ्राय दा जोङो लामा बारस'नायनि फाला जालायबाय नै, बिराद भिर जाखायो लोगोफोर। थाब थाब बारस'ना लाबासो लाबायसै, नङाबाथ' आरो थाबायनो हाखाया, ओरैबायदि भिर जाखायो। थांबाय लोगोफोर। जोङो दा मैगं लायबावनोसै, मा मैगं मोनो नायनोसै र' नाजों जानो। मैथायानो लानोसै ना मैथाखौ? मा ना मोनो? मैथा जा गिदिरखा नै मुथाया। मैथा लानोसै नै जोङो नाजों जानो। फालें नै मोजां मोजां मैगं मोनो नै। मैथा लाबाय नै। लोगोफोर जों दायो रुमाव मोनफैबाय नै। मा मा लाबोखो आं खिन्थानोसै दायो। नैबे मा, नैबे ना लोगोफोर, नैबे ना, ओमफ्राय बे मस्ला, मैथा लाबोदों नै नाजों जानो। ओमफ्राय नै फोरला फोरला लाबोदों। ओमफ्राय नै मा होनो बेखौ नोरसिं, ओमफ्राय बानलु। दायो आङो मैथाखौ सायनानै लानोसै आरो नाजों जानोसै लोगोफोर। दायो सायनानै लानोसै आं। बेखिनियानोमोन जोंना खरसा। बिराद मेंबाय बाजारनिफ्राय फैनानै। नै लोगोफोर नाखौ एवखांबाय आङो, एवबाय थानायखौ खिथायासै आरो। ओमफ्राय एवखांबाय दायो। ओमफ्राय नै बिथिंजाय मा होनो मैथाखौ एवथांगासिनो आरोना। बे रेबबाथाय आं नाखौ होनोसै आरो लोगोफोर। नै जोंना सारायाबो आखाइ गैया। मैथाजों गोथाव जानोसै। बिराद गोबाव जाबायमोन ना मोनजायैया, ना गोथां मोनजायैया। ओरैनोथ' ना गोरानखौ जाबाय थादों नालाय, ना गोरान लाबोनायखौ, ओमफ्राय गोथांखौ जायाखैमोन आरो, गोबाव जाबायमोन। ओमफ्राय नै दिनैसो मोनजासिगोन आरो लोगोफोर मैथाजों। सामब्राम सेरबाय थायासै आङो, सामब्राम गुफुर एसे होबाय, बानलु होबाय आरो। मोनबाय नै लोगोफोर मैथा ओंख्रिया बिराद गोथाव जाखाबाय नै, साइज जाखादों नै, बिराद गोथावखा। मोनबाय नै लोगोफोर, बिराद गोथाव जाखाबाय नै। सोर सोर मैथाजों नाजों जानो गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर। भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय, गुड नाइट। मोनबाय, बन्द' खालामनोसै आं। फाइनालि नै मोनबाय लोगोफोर मैथाजों नाजों, बिराद बरिया जाखाबाय नै, ओरैबायदि गोथाव जाखाबाय लोगोफोर, कालारफुल जाखादों। र' एसे एरनानै खिथानि आङो। ना खर' बरिया साइज जाखाबाय, जेबो होआखै आङो बेवहाय, मस्ला मस्लि जेबो होआखै, सामब्रामबो सेराखै, ओमफ्राय बानलुल' सेरदों आरो, ओमफ्राय सामब्राम गुफुर होदों, बेखिनियानो आरो लोगोफोर। अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो, आंना ओंख्रियाबो मोनबाय लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो। बाय बाय। अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so माच। आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय लोगोफोर।